दिनै बड'लेण्ड रादाबनि मोगा-मोगि हाबाफारियाव जोंजों लोगोसे दङ बिनानाव दैमु बसुमतारी। बिनानावा दायो सेरजा दामनो सोलोंगासिनो दङ। दिनैनि हाबाफारियाव जों मोगा-मोगि हाबाफारियाव दिनै दैमु बिनानावखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बड'लेण्ड रादाबनि जानानै जोङो दैमु बिनानावखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। आङो गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि बरायनायखौ नाजावना लाग्रोबाय। आंनि मुङा दैमु बसुमतारी। आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बेसरगाव गामिनि। बे समाव जोङो दैमु बसुमतारी बिनानावनि माखासे गावनि रोंगौथि मिलौदो सेरजानि देंखोखौ जोङो बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो नायगिरि आंगोफोरनिसिम जोङो दिन्थिगोन आरो जोङो बिथांनिजों माखासे सेरजानि सोमोन्दै आरो गावनि रोंगौथिनि सोमोन्दै जोङो सुंद'यै रायलायगोन। आरो बे समाव जोङो बिनानावखौ गिबियै सेरजानि देंखोखौहाय रायजो राजाफोरनो बड'लेण्ड रादाबनि रायजो राजा नायगिरि अनसायगिरि साफ्रोमबो आंगोफोरनो जोङो दिन्थिग्रोनो खावलायबाय। दा आं गिबियावनो बर'नि मुंदांखा बागुरुम्बा देंखो बेखौ दामनानै दिन्थिनो नागिरदों। बे समाव जोङो बिनानाव दैमु बसुमतारीनि बिनानावजों जोङो सुंद'यै सावरायगोन। नोङो सेरजा दामनो जिथु सोलोंथाइ लादों बेखौहाय नोङो बहा सोलोंनायमोन? जोंनिया 2016 मायथाइनि मार्चआव बिजनी आन्चलिक एबसुआ मोनसे मावबादा होदोंमोन बर'नि दामजुखौ लानानै आरो खाम सिफुं सेरजा बे मोनथामखौ। ओमफ्राय दा बेवहाय आङो सेरजाखौ सोलोंनाय जादोंमोन। बेवहाय जोंखौ फोरोंगिरि महरै फोरोंदोंमोन बै मोखोनागुरिनि सार बिनय ब्रह्मआ। दान मोनबेसे लायामोन सोलोंथाइखौहाय? दान मोनसेनि थाखायल' लानाय जादोंमोन। दान मोनसेनि उनावनो बिनानावा बिसिमखौ रोंबाय। बिनि सायावहाय गोग्गानाय दं नामा? आंथ' बे दान मोनसेयावनोहाय रोंजोबनाया माने सारा जोंनो माखासे नटेसन होदोंमोन नालाय बेखौसो जों रोंग्रोनाय जादोंमोन। ओमफ्राय दा बिसिम दामनो हाफैनाया आङो हारसिङै सोलोंबाय। बे हारसिङै सोलोंनायनि गेजेरजों दिनैसिम बेलेग मेथाइफोरखौबो एसे दामनो हाहांनाय जाबाय। गोबां लाइमोनफ्रा दासिमबो सेरजा दामनो रोङा, रोंगौथि गैया। नाथाय बिनानावा जे सेरजानि देंखोखौहाय सोलोंदों बिनि सायाव मा जाहोन दङ? आङो सेरजाखौनो माने दामनो होननानै गोसोआव साननानै दंखायोमोन आरो गुबुनफोर दामनायखौ नुनानै सेरजानि देंखोखौबो मोजां मोननानै दंखायोमोन। ओमफ्राय बेनिखायनो सेरजाखौनो दामनो होननानै बेवहाय सोलोंनो लानाय जादों। बे समाव जोङो बिनानावनिफ्राय जोङो गावनि रोंगौथिजों माखासे सोलोंनाय जों सेरजानि मिलौदो देंखो जोङो बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो नायगिरि आंगोफोरनिसिम जोङो बिनानावखौहाय दामनानै दिन्थिनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय। दा आङो बारदै सिख्ला बेखौ दामनो आखायाव लादों।
जोङो दैमु बसुमतारी बिनानावनिफ्राय जोङो गोबां सेरजानि मिलौदो देंखो जोङो खोनासंनो मोनबाय बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो नायगिरि आंगोफोरा आरो बे समाव जोङो बिनानावनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिन्थिनानै लागोन आथिखालाव जोङो गोबां नुनो मोनो सेरजानि देंखोआ गोमालांगासिनो दङ सेरजा दामनो रोंगौथि गोबां खम दङ आथिखालनि जाखांफुनाय साफ्रोमबो लाइमोनफोरनो एबा मोनफ्रोमबो हारि माहारिनो मा बुंनो सानो आथिखालाव लाइमोनफोरनि गेजेरावबो सेरजा दामनो रोंनायफोरखौ जोबोद खम नुनो मोनो बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरानो बेफोरखौ सोलोंनानै दामोब्ला मोनसे हारिमु फोथांना लाखिनाय बेहायबो बिहोमा होयो आरो माखासे जेनेबा दैदेनगिरिफोराबो बेफोरबायदि दामनायनि सोलोंनाय कचिं बिदि मावबादा होनायनि राहाखौ लायोब्ला साफ्रोम लाइमोनफोरानो गोसो गुदुङै सोलोंफैगोन आरो बेजों लोगोसे हारिमुवाबो मोनसे सिनायथि मोनगोन बेजों आरो गाव गावनि रोंगौथिखौबो देखायनो हागोन दिनै सासे आइजो जानानै नोङो सेरजानि देंखोखौ जे सायख'नानै लादों बिनि बेलायावहाय मोनफ्रोमबो हारिमुआव दामनाय देनायनि बेलायावहाय हौवासा एबा हिन्जावसानि फारागथि लाखिनो नाङा होननानै नोंथाङा सानो नामा दानि जुगावथ' बे दामनायनि बेलायाव हौवा हिन्जावनि फारागथि जेबो लाखिनाय नुनो मोना आरो लाखिनायबो थानाङा आरो आं सानो बिदि दामनायनि बेलायाव हौवा हिन्जावनि गेजेराव जेबो फारागथि लाखिनो नाङा गासिबोहाय दामनायनि समान मोनथाय बेखौ मोननांगौ गोदोनि जुगावथ' खोमसि फोथायनाय दंमोन हिन्जावफोरा खाम दामनो हामा सेरजाबो दामनो हामा खाम दाङोब्ला माबा मोनसे जायो बिदि होननानै फोथायनाय दंमोन नाथाय दानि जुगाव बेखौहाय फोथायनानै लाखिबाय थायोब्ला बर' हारिमुवा गोमालांगोन जोङोहाय उन जानानै थालांनांगोन आरो दा साफ्रोम लाइमोनफोरानो गोसो गुदुङै जानानै गासिबखौबो बे दोरोङारि दामनायफोरखौ दामनो सोलोङोब्ला जोंनि हारिमुवाबो जौगासार जानो हागोन बेवहाय हौवाफोरनि सायावल' नङा गासै आइजोफोरानो बिदिहाय सोलोंनानै आइजो माहारियाबोदि बिदि दामनो हायो बेखौ जोङो सिनायथि होनो हायो गोबां सुबुंफ्रा बुङो सेरजा दामनाय एबा सिफुं सुनाय गोबां गोब्राब होननानै नाथाय गोब्राबनि गेजेरावबो जे बिनानावा सोलोंबाय बेखौ मा बुङो बे दामनायाथ' बिराद गोब्राबानोहाय फार्स्ट सोलोंनाय समावबो आं बिराद गोब्राब मोनदोंमोन आरो बेहाय सोलोंनायाव सोलोंगोन ना सोलोङा एसे आंबो बानाय फैबायमोन माने दामबाबो जाया हालामोन आरो ओमफ्राय उनावहाय दामनोबो गोसोखामोन नालाय गोसो गुदुं जाथारनानै आङो न'आवबो प्रेक्टिस खालामबाय थाबाय बे सारा माखासे होनाय नटिसनफोरखौबो मोखासथ' लानायाबो ओरैबायदि लामाफोरावबो लाबोनाय जायोमोन गारिफोरावबो ओमफ्राय बे आखायाथ' ओरै जानांगौमोन नालाय ओरै खालामबाय थायोमोन जेरावखि थाया बिराद गोब्राब बिदि सोलोंनानैसो आङो दा रोंफैनो हादों आरो बहायो जोङो सारजोंबो रायजादों बुजादों नाथाय बेखौबो जेबो सानालासिनो रोंथारनो गोसोखाय बिराद मा होनो गोब्राबैनो सोलोंनाय जादों आरो गोब्राबनि गेजेरजोंब्लाबो आथिखालाव सोलोंनो गोनां माखासे लाइमोनफोरखौ सोलोंनांगौ होननानै सानो नामा औ आङो सानो आरो जि लाइमोनफोरा सोलोंनो गोसो गुदुं बिसोरो जेबो गोसोआव इदिनो फावसयनाय बेखौ लायालासिनो रोंथारनांगौ बिदि होननानै गोसो गुदुं जानानै फावसयालासिनो सोलोंजानो आं बिदि लुगैयो आरो फार्स्टआवथ' बयबो गोब्राब मोनखायो बे गोब्राबखौहाय गोरलै खालामनानै गोरा प्रेक्टिस खालामनानै सोलोङोबा साक्सेस जानो हायो बे समाव जोङो बिनानावनिफ्राय आरोबाव जोङो सेरजानि मिलौदो देंखो जोङो खोनासंबावगोन
दानायखौहाय हारसिङैनो सोलोंनाय जादोंमोन। दिनैनि बड'लेण्ड रादाबनि जिथु मोगा-मोगि हाबाफारिखौ जों बेसेयावनो दोनथ'नो जोङो सानबाय आरो उन समाव जोङो बेबायदिनो हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो दिनैनि हाबाफारियाव मोगा-मोगि हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय बिनानावसिम जोङो बड'लेण्ड रादाबनि जानानै जोङो साबायखर थाबाय। बड'लेण्ड रादाबनि बे मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा आङो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो साबायखरखौ आङो जासिहरबाय।